खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंथ' न'आव दंफैखायो बेखौ मिन्थिखायो नोंथांमोना ओमफ्राय दिनैहाय जोङो दाबसे जायगायाव थांनो ओंखारबाय बेबो सानैजोंल' आरोना बेसेबा गोबावनि उनावहाय सानैजों गोजान लामा थांनो नागिरदों गथ'फोरखौ गालांनोसै न'आवसो थागोन जेला बिबैमोनजों थागोन जेला दा जोङो थांगोना जाहैबाय बिजनियाव थांगासिनो दङ जोङो हाबा जाहैनो थाखाय बिनि लोगो आंनि सिनियर माने बिनिबो सिनियरमोन ओमफ्राय बिदिनो खास लोगो आरोना दा बिनि हाबायावनो जोङो थांगासिनो दङ नोंथांमोननोबो देखायलांगोन जोङो सोरनि हाबा नोंथांमोना नुखागोन थाम्बनेलावहाय नुबाथ' मिन्थिखाबाय नोंथांमोना सोरनि हाबा थांगासिनो दं जों ना खिन्थादो दे नोङो एक्टरनि हाबालै एक्टर दायो जुगनि एक्टर दायो मालाय प्रफेसर जाबायना प्रफेसर जाबाय मालाय दा जोङो एक्टर प्रफेसरनि हाबा जानो थांगासिनो दङ आदा सोमदोननि हाबा आरोना दा नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नै आंनि लुकआ एसे सोलायबाय माने दाख्लि आं बुंदोंमोन ना एसे मेकअभार खालामनो थांनो होननानै बेनो आरोना खानायखौ आङो स्ट्रेट खालामबाय ओमफ्राय एसे सिनबावबाय आरोना माने खस्थ' मोनथारबायमोन आङो आरो बेसेबा गोबाव जाबायमोन खानायखौ बोयैया जेब्ला जोङो हाबानि उनावहायथ' बोनाय जाखायाखै हाबानि सिगाङावबो माने 1 बोसोर सिगाङावहाय एसे बोनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय गैया बोनाय जायाखै बिनि उनावहाय दिनै माने दायो बोफिनबाय आरो एसे देलायनो लुगैदोंमोन आंबो आरो बेबो देलायनो थिनबाय नालाय देलायबाय आरो फिसायनि खोथा मानिनांगौना देलायगोनावनो थाखायो माला देलायनो मोनगोनावनो थाखायो आंहासो जाबावबाय नङा नों देलायनो थिनबाय नालाय फिसायनि खोथाखौ मानिखानांगौ ना नों आंनि पति परमेश्वर नालाय ओंखायनो आरो दे नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आङो दायो जोंबो थांसै गिफ्ट लाबाय जोङो ओमफ्राय गिफ्ट लानायखौ आङो देखायबाय थायासै मानो होनबा बे समावहाय आङो मोनसे खामानि मावगासिनोमोन बे जाहैबाय नेल पलिस लागायदों माने न'आवहायथ' सम मोनखाया नालाय देलायनो मानो गथ' गथायजोंनो हाखु दाखु ओमफ्रायो हाबायाव थांगोनाबो दहाय फुङावसो जोंना डिसाइड जादों नालाय ओंखायनो देलायनो सम मोनासै बेनिखायनो गिफ्ट बायबाय थानाय समावनो पेकिं खालामबाय थानाय समावनो आङो बेखौ लागायनानै लाबाय आरो ओमफ्राय गिफ्टआ नै उनथिंजाय दङ लाबाय जोङो ओमफ्राय एसे बाहायथावना जायखौ माने जोङो बाहायो बेखौनो लाबाय बाहायै जिनिसखौ होनानैहाय लाब जाया मानो होनबा बिसोरबो माने ओरैनो गारलानानैसो दोननाय जागोन ओमफ्राय जोंहाबो माने बाहायजायाबा बोरैबा मोनगोन नालाय होग्रायाबो माने बाहायजायोबा मोजां मोनो आरो गोसोखौ ग्राइन्डारखौनो लाबाय ना ग्राइन्डार मोजां क्वालिटिब्रा जानला मोनला नङा जोङो बाजाजनिखौनो लाबाय आरोना ग्राइन्डार आदा जोंनि ग्राइन्डारावहाय ग्राइन्ड खालामनानै जा खिन्थु जिनिसफोरखौ ओमफ्राय जों थांबाबो बे ग्राइन्डारावहाय ग्राइन्ड खालामनाय जिनिस जागोन दे जोङो आंनिया गिफ्टआ बाजाज कम्पानिनि दै नाय गोसोआव ला पेकेटखौ गोसोआव ला आंनिखौ जानला खिन्थाजोबखायो जोंनिया पेकेटआव नै नायना लाखा ब्लु कालार नामा आरो बिनि सिङाव थानायखौबो खिन्थादो मा कालार बावबायना बिरादथार बियो बिराद दाहाय नाम लिरगोन नोंनि गिफ्ट होनायखौ जोङो बाहायबाय थायोथ' आदा मोजांथ' नों मोजां क्वालिटिनि ट्रलि बेग जास्ट माने बियो आंखौ हानिमुनाव लायासै बेनो आरोना नोङो हानिमुनाव थांनानैहाय होदोंमोन नालाय बे बेगखौ बाट बियो आंखौ हानिमुनाव लाङासै सिरि जाबाय नै दानाबा एसे स्पिड सालायनांसिगोन जोङो न'आवहाय थाबबो सफैनांगौ नालाय गथ'फोरखौ गालांनाय जादों सानसे नायगिरबाय थागोन बिसोरो माने बबाव थांखो जागोन बुंनोथ' रोंनाय नङा बाट बिसोरनि मेगननि नोजोराथ' नायगिरबाय थागोन ना गाबगोन ओंखायनो जोङो थाब थांनानै जागोनबो ओंखारबोगोनबो आरो सहैनोसै जोङो आरो 32 मिनिट्स देखायदों नै 2थायानो जाहैनोसै जोङो सहैगौ मानि उन्दुनो ओंखारलायलांबाय बोथोराबो मारैबा अबेबा ससेयावहाय दोमैलु अबेबायावहाय सान्दुं गोसा मारैबा गरमसो मोनलायलांबाय आङो ना गरमा बेखिनियावहाय एसे सान्दुं गोसालाय आरो ओमफ्राय हजों जोंनिफ्राय जेब्ला फैबाय थादोंमोन जोंनि खिनावहाय एसे दोमैलुमोन आरोना नै जोङो सेकेन्ड टल गेटखौ मोनबाय माने मोनसिगोनानो आरो नों गोसोआव दंखायो दा बिस्रानि न'खौ बिथिंजे थाङो फन फैबाय बिजनि टल गेट दिनै गथ'फोर गैयिहाय गारियावहाय ओरैबायदि माने ना आराम जिरायनानै फैनो मोन्दों आङो नङाब्ला माने बिसोरखौ हमनायावनो मानायावनो आयु जि दिगदार खालामखायोना बिसोरो माने बेखौ दाहां बैखौ दाहां गेलेनाय मानाय माने दा बिसोरनि बैसोआ गेलेनायावहाय फुरा गोसो ओंखायनो माने बिसोरखौ हमथानोनो हाया गारियावहाय नै बेखौ दांहरगोन
बैखौ दांहरगोन नैबेहाय थानाय जिनिसखौ दांगोन बेयावहाय थुलाजोबो ओमफ्राय बिफाजों बाम जानो नागिरो ओमफ्राय ओरैजाय बैथिंजाय थानाय जिनिसफोरखौ दांहरनो नागिरो माने ओरैबायदि इसेबो दलद थाया दा दिनैहाय आङो नै आरामसे फैनो मोन्दों आरोना ओरैबायदि मोनलायलायदों जोङो गोदोनि समनि बायदि मोनदों गोसोथोलायनाय समनि बायदि रायलाय सालायनोसै दे बिहामजोफोरखौ लाफानोसो सानदोंमोन आङो आयै आं दासो बुजिदों Tugur थ' नोंसोर थौग्रो Ma đây Dolor mau गारि सुनाया गैला बेना सुनोनो नाङा ओंखायनो गारिखौ गय बागान दङ बिथिंजायबो गामियावहाय जोंनि गामिफोर बायदियानो बिजनियाव बिराद दङ ने गय बागान गोनां माहाजोन दंथारो माहाजोन दंथारो दानि हाबा जाहैगोनाबो माहाजोनथारना ए लामा गोदान दां खोनाया जों अबे दोनगोन नै सफैजोब्बाय सिआइटि गेंफ्रा नैबे सिंगारसो नै सिंगार बे सिंगारनि गानावनोथ' एक्टिं खालामनाय दा बे एक्टराबो ओमफ्राय बाजैखौ हाबानि उनाव दिनैसो लोगो मोनदों खै बोसोर जाखो हाबाया जोंनि सिगाङावमोन ना 4 years ना जोंना 3 years जानोसै ओमफ्राय बिसोर सानैया दाबो हाबा जायाखै मालायनिल' हाबा जायो हरनों लानो लाजिदोंबा नों केमेराखौनो ला बेलाय लंपेन्ट गानदों जाबाय जों सानैनि साननाया Come. This fitting nih. Apa nak rek nih? Jadi. Jirengin deh. Gratis tolaknya tahan itu jangan Labu apa cari? biar nanti ada nggak emosionis हमदो ya deh laur ke deh मालाय सिख्लानिफ्राय लागोन बियो ला नों लागोन ना ला जाग्रोनोसै ade jangan dah oh apa Thank you for coming. Welcome to the gang, buddy. Welcome to gang nangune. Congratulations ada. Thank you so much. Congratulations Bazi. Mojan. Mojan. Next. Nung maya naka. Thank you. Nung mala. Paya. Takili na. Deh. Pikir deh. Lulit. Deh. Ro. Boleh foto bikin sih. Oh, very good. Santai baik. Tengok video. Betul nunda. Berani ni orang bisa satra ne. Berani? Edit kalau manja nggak tuh Thank you. Nggak keep bau kan nggak? Anggi jauh tansy. Mama di change mama di change mending dah apa sana nih Mam apa di babung mana responsibility bangdeng bener oh nice that's all Sengda Bazi hu sengda. Bazi senang sih kan malam abang sih malam apa dapat main dah बहुत feeling kan तो kita salah itu feeling alai बहुत mana mix feeling बहुत different feeling dong kita pun hanang wise difficult at this moment of time Anggi jauh thalain sih ada jauh than siang ngai buat nih sih Ojek lagi sih sana jang Railin dia lihat agak suka Nah, boleh semua Ni saya gabai Bisa berzuru anak Aku pun kalau mau dengan bisa Jangan sih nak
papor oma unla sobai labra Ini apa ini? Jahwibai ini ada apa? Dengan mana? Famous ini macam. Lemas. Saya masuk no. Này, kurma bedor be, na be, oma be, omprai oma jahia daw. Này, मेरला माखौ जानो ना दबोद माखौ मोननायखाय मोजां मोनबाय दां मेंनाय नंला दा गारि सालायलांनो नै बिया बामना जानांदों जोंहा लाबोबा बिदिनो जानांगौमोन ओंखायनो लाबोआखै Ibu dusta kalama aja. जोंनाथ' दुस्थ' Bamjago aja जोंना. दांहरलाबायो जानायखौ दांहरनानै ओमफ्राय ओंखामखौ हारसिंसो जायो दौजाया औ दे दे जाबाय र' आं बेजोंबो खेबना हो जाखांबाय ना मोना जाबाय जाबाय दा जाबाय थांसैबो जोङो जाबाय जाबाय लेलेस जादों नामा सि जाखांबाय दे खनदो माबार गान खननो बे आदाया फैदो बाजै गान खननाय खोनासंयिनि जाखांबाय हाबाखौ बिराद जाबाय राजायाथ' बिराद जाबाय बोरमाबो जादों अमाबो जादों ना जादों आयौ जा जाबाय दायो नै दावबायफिनसैलाय न' फारसे कंग्रेचुलेसन्स आदा आरो बाजै मोजाङै रायजो मोनजानो हाथोंसै बेनो जोंनिफ्राय बोर ना yes आशीर्वाद दायो जों न'आव थांफिनगासिनो दङ मोनाहैसिगोन 7ता 7:30 बिदि जाहैगोन आरोना गाबथ'वाखै होनदों खिन्थु बिराद मानसि लोगो मोनबाय आब' लक्ष्मीखौ लोगो मोनबाय बेसेबा बोसोरनि उनावहाय ओमफ्राय आब' रिंकुमनिखौबो लोगो मोनबाय आरो लोगोफोर बिनि लोगोफोरखौ लोगो मोनबाय गोबावजों मोजां मोनबाय आरो दसे थाबावनाय मोनबाथ' आरो लोगो मोनबावगौमोन मेरला नाथाय जोंथ' थाबाय थानो हाया जुदि जोङो अनलि सानैजोंल' मोनबाथ' थागौमोन जोङो ना आरो दिनै न'आव थाङामोन जोङो हर थालांगौमोन अबावबा बाट बिदिथ' जानो हाया सानै दङ दा ओंखायनो थांसै आरो न'आवहाय